फिसा चेनेलाव बयखौबो खनसे बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायजोबगोन होननानै दिनै फिसा भिडिअ लाना फैलायबाय आरो। बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लोगोफोर आंनि भिडिअखौ बोरै मोनो कमेन्ट हर। फिसा भिडिअ दिनै बेखौनो नायलांबाय थादो नोंथांमोना। लोगोफोर जोंहा हांसोसो जानोसैलायनो। दहाय आं मैथा सिखादोंमोन अमा बेदरजों जानो होननानै। हांसोखौ मानो फिसा नुदों इयाव? मा मिथिगौ? थिखोलाय बै फिसासो नुदों। बे हांसोआ खमसे खम 3 केजिसो जागोन खोमा ना? गिदिरथार आरो हांसो सेना बोराय नङा। आइ बोसोरबेसे जाखोमोनलाय? एक बोसोर हुआ नाय। बोसोरसेनो नै हांसोफोराखौथ' सिनायखायो आंनि भिडिअ मालाबा नुयो। दाख्लै थिं लायनो थांनायाव नुयो। नै ओमफ्राय आजा थेफ्ला। मा हाय लोगोफोर नुलाय। दे खनसे हाय होनलाय। नै ओरैसो हाय होन। आं हांसो फुदों होन। आजानो खर'खौसो होगोन। आजाया खर'खौसो जाखायो। आं खर' होन। बारा हायाखैलै एसेल'। नैयाव बुदोंमोन ना? कलथा गैयालै आंना। बियो माबासो खोमा आंनि मोनसे भिभ'सो ना? बेना रियेलमिसो। कलथा दङ खोमा आङो माबायाव नुदोंमोनलै आदानिसो ना गावनि दादैनिसोथाय? गावनिसो खोमा मिडियामाथ' सावनो हानाय नङालै। जा मिडियामखानि। फेरनो। खिथुआ आइनि। हांसो गोदादों हांसो खर'आनो उन्दुलांबाय। फैग्रोमोननानै दसे जिरायनो हाया नामा? हां गैया बां गैया गोदाव सोराव आरो ना सारदों होनदोंमोन। गोदाखांबाय। खै केजि जागोनलै? बेयो 1.5 केजि। ओमफ्राय बेलाय? बेयो 5 पवा। 5 पवा। 2 केजि 3 पवा टटेल। ओइ नै बेदर जाग्राफोरा। समान जागोन 3 केजि खाथियाव दं। खमा 3 केजि। फिसा खाथि जानो नागिरदों। ओमफ्राय बे 5 पवा जागोन। नै ना सारलायबाय ना। नाबो जायोनो। ना गिदिर मासे दङ ब्रेकेटमोन ना? 5 केजि 4 केजिसो जाखागोन आरो। गिदिरथार दङ बेखौनो सारदों ओइनो। सावरि पार्टि फिसा जानो नागिरदों जाहानाव दिनै। जोंहा आदाया गोजानाव थायोमोन नालाय ओइलाय। फख्रिया गिदिरानो एसे। नै बिथिंसो बांसिन थायोलै नै बेयावसो फैखायो ना गिदिरा। आदा नै इथिंसो फैखायो ना गिदिरानो। बेयावल' खननै खनथाम फैखादों फैनायावबो। खननै ना खनब्रैसोआनो जाबाय बे नाया फैनाया। बे ना सारबाथाय फैयोमोन नालाय ओमफ्राय आदा फैबासो जागोन होनना दोनबाय थादोंमोन नालाय। दा मोनलासो। ओमफ्राय दाख्लैलाय एसे नांहांदोंमोन बाबाया सारबा ओमफ्राय हमनो हायासै। दाख्लै बिदि नङामोन दैया देरथारबाय। बे अखा हाबाय थानायालाय। गोजौ दं जाय। बे दुरा बे जिङाव गोथौ। नैबे गेजेराव बोरि। नाया फैबाथाय जेबो नायनाङालै थब्ल'ल' हैखा बारसिननानै।
माबायदि थब्ल'दों बिदि हमलायलायनाङालै ना गिदिरा फैबाथाय फैखायो खोमोनबाय दा देखायहरलाय नाखौ आयौ खुगाया आयौ बिराद ना जागौमोन नाखौ देग्लाय सानोबा बियो बै जे ना हमनायखौ सेस जाजोबगौनो बिदिखौ आखाइ फारनैजों हमना फायग' दं मारै नोङो बेनोनो दोनखानायमोन इथिं नाहरना इथिं देखाय र' देखाय मबाइलखौ लाबोलाय साबायनो सिलायाव लाबो नै नाया मोनमारबाय गिदिरथार थै ओंखारजोब्बाय आयै थब्ल'ना हमखानायलाय बाब्राबलायदों नामा र' फटक साफानिसे नै बे आदानो दोनदोंमोन आरो मोनजामारबाय बारा माब्राबो नङा बारा सान्दुंजों मोदां नोंसोरलै खै केजि जागोन देलाय बुंलाय 5 केजि नोंनिबा बेसेबां जागोन दे 10 केजि नोंनिबा 10 केजि नो एबार सुना नायथारदो दे बे सेरसे अन्थाइजों बोरै थिखोनो नागिरखो सानखो नोङो 5 केजियानो बिदि जादों अन्थाइआ मबाइल थाबायना 5 केजि अन्थाइआनो बिदि जादों होनना बुंसै दाहाय सुख'बानो मोनसिगोन बादि पास केजि जागोन बायदि मोनदां संख्रि बस्थाखौ बेगखौनो लाबोजोबदोलै नङाबा ओइ माबा लाबोबाय र' संख्रि लाबोदों र' संख्रि साराय 3 केजिनि एसे बारनांगौ माबा 800 जाहैनांगौ साराय केजि पुरा खर'आवनो फाग्ला 1 केजिखा थेयाव आधा केजि थांबायना 4 केजि जाबाय नाया नैयो फिदु माबा मेजेम हा साफायखांबाय नोंखौबो देखायबायसो नै बोराय बिदि नङा दङ बिदि ना गिदिरखौ फुख्रियाव हाबसनना हमखाङो मोनखाया नै बे खर'आनो फवासेसो जाखागोन खोमा सेरसेनो एसेल' नुदोंबा खर'खौलाय सोर जागोन
फुरा मोदोम मोनजाया दहाय आयंआ होनखादों बियो साराबो जायाबो होनदों दा मोनजाबावगोन मोनजाबावगोन र' मेलेले जादों नै दिनैसो बेंगालरनिफ्राय सफैदों उदै गेन्द्रा जानानै फैदों एसे देरबोदों ओंखायनो ना गिदिर जाहोनो नागिरदों गय दङ देखायखांखाबाय गैला माथो सेसनि उनाव जाजोब्बाय ना खोजाग्राया ना सुबाय नै सानब्रैसो जाखाबाय गोजौ होजाबबावगौसोना जायगा थैनि गोजौआव होलायबावगौसो जा बुरजा जाखाबाय जानो फोरानना जाबा गोथाव जागोन खोमा ब्रेकेट ना ब्रेकेट सिखोनो हागोन नोङो ओइ मा लोगोफोर खामानि मावनानै अबस्था गैला नै सेस माबा जाजोब्बाय मोनबाय आं हाथि फिसा जादों आरो माबा मा होनोमोनलाय जाहादेया बेंगलराव थायोमोन नालाय फैनायखाय हाथि फिसा जादों बिदिनो ना थिखोदों ओमफ्राय हांसो मासे फुथारदों नायाबो सारखि जाबाय आरो नोंथांमोना देखायखांखाबाय आयंआ एवगासिनो देखायनोसै थांबाय नै माथो मोदोमखौ मोजां खालामदोंना माला एवखांगोनलै बेखौ दानो जागोन ए दोनदों माने एसे फ्राम खालामनो संग्राया नै गोथावथार सङो ओंखायनो संनाय फाला मोनबाय थायो बेंगलर ना बेंगलर जागासिनो नै ओंखाम ओमफ्राय नैयाव माथाय इयो हांसोनि फिसा एवनाय आलुजों ओमफ्राय दालि आरो बे हांसो मोदोमा एवनो दंबावोसो ओमफ्राय आरो नै बियोबो ना बिबुफोरा बेबो दंबावोसो आरो दंबावोसो एवगासिनो एवग्राया नैनो आरो मादै बेखौनो लेंना लायदों ना मिक्सार एवनो नागिरलायबाय बेखौनो लेंना लायदों आरो संनो दिनैनि पार्टियाव एवखांसिगोन मोनायाव एवखांजोब्बाय गोजांबाय फ्राय जाजाखासिगौमोन ना बाबा बेखौ दा बिलाहि टमेट' बिलाहिजों माबा मा होनोमोनलाय खब बानायसिगोन आरो बिलाहिजों हा दङ अबेयाव थांनो जाहांबाय नै बिलाहि होबाय आया माथो हनै गेब्लेबायसो एसे होदो एसेल' जाबाय मोनखानायबा बिदिल' दोनदो एरनाङा बारा गोदौबाय मोनसिगोनानो ना मस्ला मस्लि होखाजोब्बाय दा बानलु होबाय होबालाय मोनसिगोनानो ग्लब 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 गोदौबाय गोजा मोजां नुखाबाय बुरजाथारमोन आरो ओमफ्राय एसे फ्रायबो जाबाय नालाय एसे नुबाय आरो
हांसो बेदरबो दंबावोसो थाइजौ जाजेनबायानो बियो गोदै जानानैलाय गोथावथारहाय नै ना हायबाय ना जानोसैनो नाखौ साबैसे एवदों आदा दसे एवलाय आयं दसे एवलाय बाबा दसे एवलाय बिलाहि होदोंमोन ओमफ्राय बिलाहिया नुवासै माथो बिलाहियाबो थाइदोंना थाइदों माबे आरो आंखौ मा मोखाङाव दां साबो सारदोंमोन ओंखाम जानाया होनलाय माबायदि जायै इन्टारेस्टार बिदि जानायावनो ना देखो नारिया दाउखुमै बे माने उन्दासुराव थायोबा मोजां नुयोना रायजोफोर जाखाबाय नामा मोजां नुयोना माथो बिलाय जायाखैनो बानलु सानो नाय बानलु खोमसि सुबाय गगन जादों गोथाव जादोंना जायाखै जादों दे जाना देखायलाय बेदरखौबो जाना देखायलाय बेदरखौ बाहेरावनो ओंखाम जाबाय गोथाव जादोंना जायाखै आलासि जाफैदों रानि लाहानाव आलासि जाफैदों बै आलासिबाबो एसे रानो नांगौ ओंखाम जादों नै बाजैया जारौरौनो जोंहा सानजौफुनि आलासि जाफैबाय नै बोरै जादों गोथावथार हांसो बेदरा बैसागु लासनि ना आरो नायानो 4 केजि गाहाम नाफोर साफैबायना ना देखायदों ना देखायबाय मेजेम खोरो खोरो थारमोनहाय ना नाया जाबाव खामानि गैया सिमोन साफोरनि मानसिया रोनो